अखाय सेरबो दानिया सालायना होबायना सेरबा बेखौनो उथिना इथिं सेरा इखिनावल' सेरमोन ना सालायबाय बिसनानि नक्साफोरखौ सेस सालायजोब्बाय नै सिगाङो बियो ओरैमोन मानेथिं ओरै गोलावमोन ओरैमोन दा ओरै खालामबाय लोगोफोर अखा बोथोरनि दख'ना सिलायदो अखा बोथोरनि दख'नाया सिजुमबाय रानाखै सावजागोन न' सावदे अ बे साथिङाव नै सावजागोन मिसिं सिलायनो सोलोंना लानि र' दिनैनिफ्राय आं हारसिं सोलोंसिगोन बाबाखौ लिंलिया आरो मिसिङा हामा जाबासो लिंसिगोन आरो हामा जाबाथाय आरो रायजानो गियोना मिसिङा हामा जाबाथाय भिक्षायावसो थांखागोन इनिफ्राय नैयाव डाइरेक्ट सोखाबालाय मा जायो बबेयाव नैबे जाबाय नै स्प्रिङा नाख्ला नालाय थायोलाय अखारनानै बेब्रेमा अखारनानै बेरायजोबगोन आदसा नै मोनसे आरो बै लाना फैलाय बिथिं हरबायालाय ढिलाबो खालामनो हायो टाइटबो खालामनो हायो सिलायबाय ढिला जाबाथाय खालामनांगौ आइ मोनसे मेचिनखौ नुनानै म'आव बायनाय सोंहर सोदोंमोन बिनि मेचिनखौ नांगौ होननानै बे माबा गैयाना आथिंनिया नङाना इयो आखाइजोंनो ओरै माबाबाय थानाय सोलायबाय थानाय म'आव बायदो पुनेयाव बायदो मोजां माबायाव मोनगोन दाबो ओइ माबाफोराव मोनो एमाजनाव अर्डार खालामबा मोनो पान्जाबनिफ्राय लाना फैदोंनो लोगोफोर खेबसे न'निफ्राय लाबोदोंना सोंबाय थानाया माबा मोनगोन खिन्थु एमाजनाव अर्डार खालामनो मोनगोन खिन्थु गावनो मेगनजों नायखाना लाबोनाया बे बेलेग जायो आरो एसे अर्डार खालामनायबा मादै फैयोबा आरो अर्डार खालामनाय बुस्थुफोरा लास्टिं जागोन ना जाया खिथा रोङा आरो बोसोरसे बोसोरनैयावनो आरो माबाबा थिग गैया इसोरजों बिबो दा गावनो थांखानानै लाइन हाना लाना फैनाय बेसे लानायमोन मिसिङा 1700 बा 1700नो मोनदोंमोन बाय टाइमाव दा इखो आधाजोंसो लागोन आरो अनेक सिलिबावगोन इसा होनांलिया ओरैनो सावो इसा होनांलिया बबा बथोन इ दखान गानबाय थाया जाय सिलायनोबा सिलायखा आरो आं खुन्दुं गांजेले मनिफ्राय हरबाय आरो खुन्दुं गांजे मनिफ्राय हरबाय आरो इ गाबजा दानाय नङा आरो खुन्दुं गांजे सिङाव सोदों आरो मोनसे मिजिं सिलायनाया इयो मोननै खुन्दुं सोदों दङ बायदिबो सिङाव मोनसे सोंहर नाङो सिदागाखै मानो नो आइनो मिस्टा नैयाव सोयो खुन्दुंखौ नैयाव बेखौ ओरै हमनाय लाखाय फिदिंनाबाय लाखाय फिदिंनाबाय आरो फिदिंथारनांबाय खुन्दुङाव हरबाय बा दैबाना जाजोब्बाय नै लोगोफोर दैबाना नै आखरनि दैया नाया खारजोब्बाय जास दैबाना जास नै दाखालिल'सो माइ गायनाया थब्ल'जोब्बाय नै जोंनि बे गामि माबानि रायजोनि खिसारि नै गते दाया थांजोब्बाय आरो न'खानो थांबाय आरो इखिनिया गते खिसारि आखर गोजा आरो ना गानो होबाङाय खन'आ दे आखरनि ना नैबे मानसि फैनो नांथागोन फैनाय नङा इदिना गोदलो नायनि
जादू गदे गदे मानसि बैलांगोन नामाले दैयाथ' सेन्देला थांजागोन ब्र' बिसोरलाय मानो हमनो हानाय नंलिया इबो हमजानो हमजायाबोलै फुटल'आ जा बेया गोजोनखाबाय दैयाव गुदलु Isra. Đang cao đâu. Sếp đang có ve rồi. Katlu. Mesti mau mandi. Đây là दैमा नायनाय मानसिफ्रा दैमा नायनाय मानसिफ्रा हालिया थाबायनायनो दलङा बेसेबां गोजौ ओइ बेफोर थाबाय बायदों मेंबायना जि गोजौखा बाबारे साव उथिलांनाय समायाव मेङो बाख्लायलांबा आरो मोजां आरो माथो इसोरो जोंनिबा मोनसे मा खालामगोनसो बर'फोरनिबा ओइलै दैमा जिङाव थानायफोरा न'फोरा लोमजोबबाय तुम्बुसाना थादो आरो इसरा लोगो घर डूब गया बेटा इसरा बेचारे बेचारों का घर डूब गया बेटा पानी में कहाँ पे रहेंगे आप लोग इतना अच्छा नहीं है देखा बारिश की वजह से पूरा यहाँ पढ़ाई बर्बाद कर दिया अब यहाँ पर नहीं बचने वाला अब कैसे बचाएंगे नै लोगोफोर दैबाना फैनानै नै दैमा जिङाव थानायफोरा न'फोरा लोमजोबबाय आरो ना नै बाहेराव टेन्ट खानासो थादों मानसिफोरा नै बर्बाद हो गया क्या ओइनि गाड़ी फाइदो बेचारों लोगों का घर बर्बाद हो गया हाँ बेटा घर बर्बाद हो गया नै ले दैबानानि नाया बा बरे बरे ना मोनखाबाय मासे गोदोरबो मोनदों नै बिजली कर दिया Pisla जाजोब्बाय अखा बोथोराव पिस्ला जाजोब्बाय देखो तो इसका आँखें लाल हो गया इस फिश का गोथाव गोथाव ना थानो lu đâu Dạ vậy